अबेनि नोंसोरो बेयाव मा लांनो फैदों? खेफ्रानो उनावनो साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे MDB कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो। ओइ आसलफोर अखाफोराव फैना माबायदि मोनदोंलै हा? आच्छाला मोजांसो बुंदों आं मोजांसो बुंदो माबायदि मोनदों आंसो मिथिगौ हा? बुंदोब्रा माबायदि मोनो खेबसे। माबायदि मोनदों माने आंथ' माबा न'आव थांनो मोनगोनसो जाबाय मिथिगौ ना? बिराद गिबायलै आं सयथिबो। नै माबा शब्द खोनादों नोंसोरो हा? खोनादों माबा मोदाय गाबनाय रखमसो खोनाबायलै आङो। ओइ आसलफोर नै माबा शब्द खोनादोंलै मा बुस्थु बे मा बुस्थु? ओइ आसलफोर बिनि मा बुस्थु बेलाय मा बुस्थु? ए माबिलाय एलियन नामालै बेलाय ना मोदाय नायलाय आं गिबायलै आं खारसिगोनलै आं लखरा जानाय नंला। खेफ्रालै नोंनि उनथिं उनाव जाम्बा उनाव। अबेनि नोंसोरो बेयाव मा लांनो फैदों? खेफ्रालै उनावनो नारखो ओइ नारखो सोर जाखोलै बे? नै नोंथां सोर जाखोलै नों ना एलियन ना मोदाय खिथादोब्रा सोर नोङो? आं जाबाय एलियनबो नङा आरो मोदायबो नङा आं जाबाय मानसि जाग्रा आं अखाफोराव थायो। नोंसोर अबेनिफ्राय फैदों? या लान्था आरो खेफ्रा गैलालै दिनैबा जाजासिगोन नामाब्रा जोंलाय या। हाबाब मा जालाबायनोब्रा मानसिखौलाय गोथां गोब्राम जों थांनोसैलै जों बिनिफ्राय थांनोसै जोंखौ हगारदो आरो जों बियाय मालाबाबो फैला। नै नोंथां मा मुंलै नोंनिया खिथादोब्रा नोंसा न'आव सोर दङब्रा? आं बेफोरखौ जेबो मिथिया आरो आं खाथियाव मोननाय आदारखौ मालाबाबो हगारा। आं दिनै नोंसोरखौ जागोन। ए खेफ्रा गैलालै एबारबा हाबा जायैयावनो थैनांगौबा गैलालै थालिर गायजासिगोन एबार। नै एलेन बाबु नोंथां आं नोंथांनाव निमाहा बियो आंखौ जानो नाङालै मानोना आं हाबाबो जायाखै। हाबा जायालासे आं जुदि थैनांगौबा जोंना गामियाव थालिर गायो। हाबा जायालासे थैबाथाय जोंना गामियाव थालिर गायोलै लासिं जागोन आं हाबा जाथ'वाखै। आंखौ जानो नाङा एलेन आंखौ हगारदो। नै एलेन बाबु आंबो हाबा जायाखैलै आंखौबो हगारदो नङाबा लासिं जागोन आंहा थालिर गायजानांगौबा। नै सुवादफोर जाम्बाफोरलाय मा हाबा जानाय रायलायबाय दंसो बेवहायलाय जानाय नंला खारनांसिगोन जों नङाबा जाजासिगोन बिनिफ्राय खारनायनि राहा नागिरनांसिगोन जों मिथिबाय जाम्बाफोरलाय। आं बेवहाय जेबो हाबा जानाय जायखौ आं मिन्थिया आं जोबोद आदार उखैदों आंनो दा आदारनि गोनांथि जादों आं दा नोंसोरखौ जानोसै। ए सुवादा माथो गख्राथार गैलालै खेफ्रा जाजानांगौबा दिनैबा गैला दिनै थैयाबा जेरावबो थैला जों। नै एलेन बाबु जोंनाव जाग्रा लोंग्रा रुटि फुरि ओंखाम गासिबो दंखाजोबो नोंनो होफैजोबगोन जों जानो नाथाय जोंखौल' जानो नाङा जोंखौल' हगारफिनदो जों थांफिननोसै। औ जोंनि जाग्रा लोंग्राखौनो नोंथांमोनाबो जानो हागोन जोंखौल' जानो नांला। औ एलेन बाबु जोंखौ हगारदो आं आरो हाबाबो जायाखै सयथिबो माबोरै थैनो दिसुं आं थैनोनो गोसो गैथारा। नोंसोर बबेनिफ्राय फैदों बेयाव? नै एलेन बाबु जों बुहुमनिफ्रायसो फैदों जोंना गामिया बड'लेण्ड बाक्सा गोलैयो जों बाक्सानिफ्रायसो फैदों बड'लेण्डनिफ्राय फैदों जों बड'लेण्डनिफ्राय। बुं नोंसोर बेवहाय मानो फैनाय? नै एलेन बाबु जों अखाफोराव बेरायनोसो फैदोंमोन मा दं मा गैया नायनोसो फैदोंमोन आरो मोजां सिख्लाफोर दं होननासो नायनो फैदोंमोन जों। ओइ नारखो साला मा बुंनाय जादों बे हा मा बुंनाय जादों? मा नोंसोर जोंनि अखाफोरावसो आरो सिख्लाफोर नायनो फैबावदो नोंसोरखौबा दिनै आं जाजोबगोन गारा आङो। ओइ नारखो मा रखतनो बिदि बुंनांगौ नों हा? ए गैलालै रखरा एलेन बाबु नै जों थांफिननोसै जों नोंसोरनि अखाफोराव मालाबाबो सिख्लाफोरबो नायनो फैला आरो फैलाबो जों थांफिननोसै जोंखौ हगारदो जों गामियाव थाग्रा जाम्बासोलै जों जेबो रोङा जोंखौ हगारहरदो जों ओरैनो बेरायनोसो फैदोंमोन एलेन बाबु हगारहरदो जोंखौ जों थांनोसै। नारखो बोरै जाबावगोनलै बे जोनोमाव हाबा जानो मोनगोना आसा खमसैलै। आच्छा बिदिब्ला आंनो गासिबो जाग्रा लोंग्राया होनानै नोंसोर बेनिफ्राय ओंखारलांदो आरो नोंसोर जुदि मालाबा बे जायगायाव फैफिनबावोब्ला आं नोंसोरखौ नागारनाय नङा आं नोंसोरखौ जाजोबगोन गासिखौबो। औ एलेन बाबु जों गासिखौबो जाग्रा लोंग्राखौ नोंथांनो होजोबनोसै जों जाला जों बेनिफ्राय थांनोसै। खेफ्रा नोंथां रैखालै सयथिबो बे जोनोमाव हे भगबान गैलालै जोंबा थैथारसिगौमोन दानथाय रैखालै सयथिबो थौ बेनिफ्राय गोख्रै थांनांसिगौ। ओमफ्राय नै आसलफोर जों थांनानै बुहुमनि ससे मोनहैबानो बाज्रुमनांगोनसो जों मिथिबाय।
नङाबा जानाय नङा मोनहैनाय नङा बुहुमसिम मा रायलायबाय दं नोंसोर बेवहायलाय गोख्रैयानो जाग्रा लोंग्रा लाबो आरो बेनिफ्राय ओंखारलां नारखो आरो थेफ्रा थौ बिनिफ्राय नामा थांसै जानाय नंला नङाबा एलेन जाजागोनबो मिथिखा थौ थांसै थौ नामार थौ